खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोनजों मैयानि जानाखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टजों खुंजानाय एबा सेबाजों खुंजानाय जानाखि थार्ड ग्रेडनि रिजाल्ट बे थार्ड ग्रेडनि रिजाल्ट होनायजों लोगोसे कार्ड अफ मार्क्सखौबो होखानाय जाबाय। ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नि गासै कार्ड अफ मार्क्सखौ होनाय जाबाय आरो नोंथांमोनहा बयबो नुबाय आरो बयबो नुनानै आसरित मोनदों जानो हागौ कार्ड अफ मार्क्सआ गोबां थांदों। दा मानो थांदों बोरै जाखो सोर पास जाखो बेनि सोमोन्दै जों एसे सावरायनि आरो जों मिथिगौ गोबां पस्टफोरा भेकेन्ट जानानै थाबावगोन बे रिजाल्टखौ होखांनायनि उनावबो। बुंदों मोनसे पस्टनि एगेन्स्टआव सानै लादों, नाथाय सानै लायोब्लाबो गोबां पस्टआ गोबां भेकेन्ट जानानै थाबावगोन होननानै जों हमनानै लानो हायो एबा जों एसे नोजोर होयोब्ला नुनो मोनो एबा जोङो एसे गोथौयै साननानै नायोब्ला बे बाथ्राखौ रोखायै मिन्थिगोन। माने कार्ड अफ मार्क्सआ हयथ' जों माब्लाबाबो बेबायदि एग्जामफोराव इन्टारभिउफोराव साख्रिनि इन्टारभिउफोराव आरो गुबुन गुबुन बेबायदि कार्ड अफ मार्क्स जों नुफेराखै जानो हागौ। मानोना मैयानि जानाखि कार्ड अफ ओंखारबाय ग्रेड 4 आवनो जाथों बा ग्रेड 3 आवनो जाथों बेनि कार्ड अफआ हिउज, ओरैबायदि रावबो एक्सपेक्ट खालामाखैमोन एबा रावबो हयथ' बेबायदि सानाखैमोन जानो हागौ। मानो बेबायदि कार्ड अफ थांदों होननानै बुङोब्ला जों एसे मिन्थिनाय बायदिब्ला गोबां जानाखि APSC UPSC कचिं लाबाय थानाय जानाखि केन्डिडेट एबा कचिं लाग्रा स्टुडेन्टफोरा केन्डिडेटफोरा बिथांमोनहा नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टखौ एग्जामखौ बिथांमोनहा होनानै नायदों गावबा गावखौ बेसेबां जग्यता दं एबा गावहा बेसेबां जग्यता जाखो एबा जोङो पास खालामनायनो हायो ना हाया नैबे ग्रेड 3 नि एबा ग्रेड 4 नि एग्जामखौ एबा साख्रिनि इन्टारभिउफोरखौ बेखौ होनायनो थाखाय गावबा गावखौ टेस्ट खालामनो थाखाय बिसोरो नैबे साख्रिखौ निस्सय नैबे थार्ड ग्रेडनि जानाखि इन्टारभिउ बे इन्टारभिउखौ बिथांमोनहा होदों आरो बिथांमोनहानो गोबाङा पास जादों। मिन्थिनाय बायदिब्ला जायफोरा APSC UPSC कचिं लादों बिथांमोनहानो गोबां पास जादों। नाथाय सोंलुआ बाथ्राया नैबेसो, बिथांमोनहा नैबे APSC आरो UPSC कचिं लाबाय थाग्राफोरा जायफोरा IAS IPS जायफोरा ACS जायफोरा APS बिथांमोनहा जानो लुबैदों बे बिथांमोनहा जाग्रा मानसिफ्रा नैबे थार्ड ग्रेडनि बा फर्थ ग्रेडनि साख्रिखौ लामारगोन ना? निस्सय गोबाङानो लानाय नङा, हयथ'बा 90%आ लानो हागौ। 90%आ लाया जानो हागौ बे साख्रिखौ, अनलि 10%आल' बे साख्रिखौ लानो हागौ। अब्लाबो जोंनियाव गोबां भेकेन्टआ जानानै थागोन। बेजों लोगोसे दाखालि बावै जायफोरा SI मोनबाय आसाम पुलिसाव बा गुबुन गुबुन SI मोनलांबाय, बे SI मोनग्रा बिथांमोनहाबो गोबाङानो पास जादों। बिथांमोनहा अलरेडि ट्रेनिंआव दंहैखायो। मोनसे सोंलुआ बेयावबो फैयो जे बिथांमोनहाबो लागोन नामा नैबे साख्रिखौ लागोन नामा? थार्ड ग्रेडनि जानाखि नैबे इन्टारभिउजों रिजाल्ट मोनबाय, बे रिजाल्ट मोननायनि इन्टारभिउखौ बिथांमोनहा लागोन नामा, साख्रिखौ लागोन नामा, नैबे बाथ्रायाबो सोंनाय फैयो। निस्सय गोबाङानो कमेन्ट खालामनाय बायदिब्ला गोबाङानो लानाय नङा। जों मिन्थिनाय बायदिब्ला अलरेडि बिथांमोनहा ट्रेनिंआव दंहैखायो। बे ट्रेनिंआव थानाय बिथांमोनहा नैबे थार्ड ग्रेडनि बा फर्थ ग्रेडनि साख्रिखौ आरो बिथांमोनहा लाफैनाय नङा। जों बेखौ एसे मोन्थिबाय। बेजों लोगोसे माखासे जब हल्डार्सफोराबो बे साख्रिखौ होदों। अलरेडि जायफोरा साख्रि दंखायो एबा साख्रि मावबाय थागासिनो दंखायो बिथांमोनहाबो नैबे ग्रेड 3 एबा ग्रेड 4 नि साख्रिखौ एप्लाइ खालामदोंमोन आरो एप्लाइ खालामनाय लोगो बिथांमोनहा होदोंमोन आरो होनानै गोबाङानो पास जादों। दा साननो गोनां बाथ्राया नैबेनो आरो बेयावबो जों रोखायै मिन्थिनो हायो बिथांमोनहाबो साख्रिखौ गारनानै निस्सय नैबेयाव फैनाय नङा एबा इन्टारभिउ होफैनाय नङा एबा भाइभा अरेल टेस्ट बेफोरबायदि होफैनाय नङा। गथिखे बेनिफ्रायबो जोङो गोबां पस्टआ भेकेन्ट जानानै थाबावगोन होननानै हमनानै लानो हायो। आरो बेनिफ्राय मोनसे जाहोना नैबे दंबावो, माल्टिपोल पास जादों जायफोरा गोदान एबा गुबुन साख्रि मावाखै एबा जेबो साख्रिखौनो मावाखै बिथांमोनहाबो माल्टिपोल पास जादों एबा बे एखे मानसियानो फर्थ ग्रेडआवबो होदों, एखे मानसियानो थार्ड ग्रेडआवबो होदों बेबायदि। आरो थार्ड ग्रेडआवनो मोनथाम केटेगरि, बे मोनथाम केटेगरियावबो निस्सय बिथांमोनहा पास जादों। मोनथाम केटेगरियाव पास जायोब्ला बे सासे मानसियानो मोनथाम केटेगरियावबो साख्रि मावनाय नङा। जायफोरा पास जादों बिसोरो मोननैनिफ्रायसो पास जाखादों, मोननै केटेगरिनिफ्रायसो पास जाखादों होननानै बुंनो हायो। जायफोरा मोनसेल' क्लियार जादों होननानै बुङोब्ला गोबां खमा मोनसेल' क्लियार जादों। जायफोरा पास जादों आरो बिथांमोनहा मोननै मोनथाम पास जाखादों।
गतिके सासे मानसिया मोनसेल' पस्टआव मोनगोन, ओंखायनो पस्टआ अलरेडि खालि जानानै थागोन। ओंखायनो जों हमनानै लानो हायो नैबे इन्टारभिउखौ एबा रिजाल्ट ओंखारखांनायनि उनाव एबा जेब्ला फाइनाल मेरिट लिस्ट जागोन, फाइनाल मेरिट लिस्ट जाखांनायनि उनाव एबा डकुमेन्टस भेरिफिकेसन जाखांनायनि उनाव गोबां पस्टफोरा भेकेन्ट जानानै थाबावगोन। अब्ला जुदि कमिसना नैबे स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसना जुदि गोसो जायोब्ला एबा बिथांमोनहा जुदि हास्थायोब्ला निस्सय बे भेकेन्ट पस्टनि थाखाय गोदान एप्लाइ रिक्रुटमेन्ट होआजासेनो नैबे जानाखि इन्टारभिउ जाखाबाय दायो अलरेडि रिटेन टेस्ट जाखाबाय, बे रिटेन टेस्टखौनो माखासे बेबायदि सेकेन्ड फेज बेबायदि रिजाल्ट दिहुननो हायो। जुदि भेकेन्ट पस्टआ थाबावोब्ला भेकेन्ट पस्टआथ' थाखागोन। जोङो दा जाहोनफोरखौ नायनानै नुबाय सोर सोर पास जादों सोर पास जायाखै, बेफोर जाहोनफोरखौ नायनानै नुखाबाय गोबां पस्टआ भेकेन्ट जानानै थागोन। आरो बे भेकेन्ट जानायनि एगेन्स्टआव जुदि रिक्रुटमेन्ट खालामालासिनो नैबे जानाखि इन्टारभिउ दा एग्जाम जाखाबाय, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एग्जाम जाखाबाय, बे एग्जामनिखौनो नेक्स्ट गोदान रिजाल्ट होबावनानै बेनिफ्रायनो बे इन्टारभिउ होखांनाय केन्डिडेटफोरनिफ्रायनो बा नैबे रिटेन होखांनाय केन्डिडेटफोरनिफ्रायनो प्लास काट अफखौ एसे खमायनानै फैगोन, मानोना बै ओंखारनायाथ' ओंखारखाबाय, बिसोर थांखाबाय। बेनिफ्राय जानाखि दायो गोदान फेज रिजाल्ट ओंखारबावोब्ला निस्सय बियो खमायनानै फैगोन। ओंखायनो जों आसा खालामनो हायो एबा कमिसना गोसो जायोब्ला बेखौ एग्जाम सेकेन्ड फेज दिहुननो हायो आरोखि। सेकेन्ड फेज दिहुननानै जानाखि भेकेन्ट फेज बे भेकेन्ट पस्टखौ फिलआप खालामनो हायो। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया नैबेनो, जोङो बारा घाबरायनांगौ गैया। बेबायदि एग्जामखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारा जाबाय थागोन होननानै बिथाङा अलरेडि फोरमायनानै होखाबाय। बेबायदि इन्टारभिउआ जाबाय थागोन। आरो मैया मोनसे बिथाङा फोसावनानै होबावबाय जे फैबाय थानाय नैबे डिसेम्बर 2022नि डिसेम्बर मासावनो आरो 10,000 साख्रिनि एडभार्टाइजखौ बिथाङा दिहुनसिगोन होननानै बुंदों। स' जोङो बेनि थाखाय रेडि जानानै थानो हायो। डिसेम्बराव ओंखारोबा हयथ' जानुवारि फेब्रुवारिहालागै बेनि रिटेन टेस्टआ निस्सय जाहैगोन। स' नैबे 10,000नि थाखाय जोङो गावबा गावखौ प्रिपेयार खालामनानै लाखानो हायो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो भिडिअआव गोदान फैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' बेबायदिनो गोदान गोदान आपडेट आङो लानानै फैगोन जेब्लाबो हायो। स' गोजोननाय थाबाय।